मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों माने खौरांगिरिनि गेजेराव पुलिसनि गेजेराव मोनसे लाजि फोनांनाय मोनसे जाथाय जादों मानोना मैया चिरां जिल्लायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया माखासे जौगाथायनि खामानि बेखेवफैदों। बे समाव जोंनि गागि खौरांगिरि बङाइगावनि DY 65 नि बिउर' गागि खौरांगिरि बिथाङा चिफ मिनिस्टारनि सेराव कुइसन सोंनो थांनाय गेरेआव पुलिस बिफाना बेखौ लाखिदों। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों माबाफोर कुइसन दं नामा होननानै बिथाङा सोंथि खालामदों, नाथाय गागि खौरांगिरिखौ थांहोआखै। बियो डिप्ल'मनि मोनसे कार्ड देखायदों, गभर्नमेन्ट कार्ड, बेखौ देखायसेयाव बिथांखौ देखाय। बे मोनसे खोब लाजि फोनांनाय जादों आरो दिनैनि दिनाव नैबे चिरां जिल्लानि खुंथायावनो 2.0 माने अरुणोदय आसनि राननाय हाबाफारि बे समाव VIP मोनसे नेम खान्थि बाहायदों। बे VIP नेम खान्थि बाहायनाया रिपर्टारफोरखौ थांनो होआखै, माखासेखौ थांनो होदों। बेफोरबायदि माने लाजि फोनांनाय जाथाय जादों। आरो फिन दाख्लै बावैसो बासुगाव बिदिनो मिनिस्टारनि प्रग्राम जादों, बाहाय रिपर्टारफोरखौ केमेरा खेबनायाव माखासे उसुबिदा लाजि फोनांनाय मोनसे जाथाय जादों। दा जोङो बे गासै बाथ्राखौ लानानै जोङो मोनसे दुखु मोननाय फोरमायदों आरो बेयो लाजिनांथाव जादों। बेखौ लानानै जोङो दिनै चिरां जिल्लानि खौरांगिरिफ्रा जथायै जुथुमनानै मोनसे डिसिसन लादों दि जेब्लासिम जिल्ला खुंथायनि दैदेनगिरि आरो जिल्लानि पुलिस बिफान आरो लोगोसेनो जनप्रतिनिधिफोरजों जोङो सावरायनानै जुदि मोजां मोनसे डिसिसन फैयाबा जों टटेलि जोंनि बे जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफान आरो माखासे जौगाथाय खामानिफोरखौ जोङो प्रसार खालामा होननानै थांखि लादों।